थ' आङो बिखाबफोर दानानै बुंनो हायो फौजि बिथाङा आंखौ खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब थामखौ फिनखौ सबारबावबाय सबाय मा जेव जेव भगवाननि महर लाना सोनाफोर दा मुंखौ इमफ्राय ब्लगखौ फुरा जोसेलामोन जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय बुहुद सिगाङावनो साइड आङो खिथाखांबायमोन नैबेयावनो सोनाफोर नैबेयावनो जादों फौजि बिथांजों आंजोंनो जुलिया आरोना मोनदोबा बेयावनोमोन बेहायनो गाजा गोमजा एकदम डान्सिं सुपारस्टार गोजामोन आरोना मानसि माखायाहाय थ' बेयावनो जोंनि हाबानि जै जादोंमोन थ' बेजोंनो लोगोसे नोंथांमोननो मा शेयार खालामलांनो हायो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेखौ आरो खनसे खिथाबावबाय आङो बेयावनो जाथारदोंमोन सनाफोर एकदम गोसोआव दंथारो आं बाबा फैदो मारै जाखोहाय नानि न' सिङावबो सान्थि दोना जाखां लोंखां दसे रेस्ट लानो नागिरबाबो जाया फैदो बेयावनोमोन सोनाफोर बेयावनोमोन खनसे होनबावबाय आं दासिमबो गोसोखांबानो इमसनेल जालायलायो आङो एकदम आरोना बै समखौ गोसोखांबाथाय ओमफ्राय हाबा थाबा जोबखांनानै जानाय लोंनाय खामानि जोबखांनानै एकदम मोसानाय मुसुरनाया जोबाखैमोन नालाय थ' आजिखालिथ' बुहुत नुनो मोनो गाव गावनि हाबायाव गाव गावनो मोसानाय ड्रेस गाननानै रिल्स बानायनाय मानाय थ' आंनि समाव रिल्स जेबो गैया फुरा दिलखुल के मोसानायमोन आरोना नै बेयाव बैयाव मोनदो बेयाव मोसानायमोन सोनाबोद बेयाव नागारा बिबाजैफोरखौ बिदिनो बिबोनांफोर सिनायखाजोबनायसोमोन नालाय आङो ओंखायनो बांसिनानो मिन्थिखाजोबनाय नुवाबाबो नामफोरा मोनथिखाजोबनाय नालाय फौजि बिथांनि खुगानिफ्रायनो हाबानि सिगाङावनो ओंखायनो एकदम मोसानांगौ आरो एसे मोसानायाव गरम होननानै मिन्थिखायोमोन नालाय आंखौबो थ' जा मोसानाय फौजि बिथां आं बाबा ओइ बे फिसाला गसंनाय जायगायावनो होथारदों मोसानाया बाबाजों आंजोंनो हाबायाव बाबाजों आंजों फैदो ओमफ्राय बे लामायाथ' फुरा गुलगुला मोसानाय मा होननानै बुंनो सोनाफोर बिसास खालामनाय नङा आरोना र' खिथागोन आं बेयाव मानसिफोर दङ बारलांखांबाथाय खिथागोन आं बे लामा आरोना सोनाफोर ओरै न'आथ' बैयाव बे लामा ओरैनो खासिखौ बिथिं जायनि हाबा जायो जोंनि बे खनाफारायावहाय थ' बै मेन सरबनिफ्राय जोङो बरायो आरोना मोसानो फेबिलक्सनि हाबा बेनि बिजावजालि आंनि आब' बिजावजालि गेन्द्रि बिसिनि बिनिफ्राय बरायो आरोना नै बिनिफ्रायहाय खिन्थु सनाफोर जोंना एसे इउनिक जादों आरोना आं खोनानाय मथेबा एसे गोबावनि उनावसो फौजि बिथांजों आंजोंनो हाबाया जादों मतलब बिनि सिगाङाव एसे गोबावानो हाबाखौ मोनजायाखैमोन हाबा बिदि जायाखैमोन जेनेबा दल फेम्फाजों जाथ'वाखैमोन होननाय खोनादों आरोना गोबां गोबावनि उनावहाय मोनसे हाबा एसे गोगोम टाइपनि जायोबा एकदम बयबो गामिनि रंजानो गोसो जायो आरो जोंनाथ' गामिया बारा गिदिर नंखाया एसे फिसाथ' सनाफोर जोंनि मानि थाखाय इउनिक होन्दों आङो देखायनो बै नुहुरनाय एसांबा गोजान टार्निंनिफ्रायनो सनाफोर मोसा बरायनानै लाबोदों आरोना हिन्जाव गोदानखौ मतलब आंखौ जोंखौ ओरै फैनानै ओरै हाबलांनाय खेला बेबायदि जोंबो सोरनिबा जायगायाव हिन्जाव गोदान दोनलांबा मोसानानै बरायजानो मोनो खिन्थु आंबो मोनदों आरोना सोनाफोर बुहुद खम मोनो एफा गोलाव बरायनायखौ गुसुं मोनो एसे लामा थखानिफ्राय खिन्थु आंनाबो बिदिनो गोलावनिफ्रायनो आरोना आंबोथ' जा मोसानो गोसो गुदुंखा ओमफ्राय थेवबो गावनि हाबायाव एसे आलादा जायो आरोना माने गोदान जायगा मा बेबायदि जायो आरोना थ' मोसाफायाखिसै आरो आङो माने बिदि बरायनाय समाव मोसाफानो गोसो जाखाया आरोना बेनिफ्राय आंना आरो मोनसे इउनिकबाव सनाफोर बिमामोन आगैमोन आब'मोन बिफामोन सबनिबो थाखायबो आरोना सोर गाव गावनि हाबायाव गावनि हिन्जाव गोदानखौ मोसानानै बरायदों एकदम गोजान लामानिफ्राय बा सोरनि बोराया बेबायदि खालामदों थ' आङो बिखाबफोर दानानै बुंनो हायो फौजि बिथाङा आंखौ मोसा बरायदों आरोना ओमफ्राय ओरैबायदि जाबाय आरो सनाफोर ना आं दिनै शेयार खालामनो लुगैनानै शेयार खालामनोसै माने कुलके शेयार खालामनो लुगैदों आङो जेनेबा एसे खोबोना आंबो हिन्जाव गोदान फार्स्ट टाइम बिसिनि गामियाव फैनाय सोरबा नुवाखै सोरबा मायाखै खोबा होमबा दालाय एसे खोबनानै लाबो होमबा हमथासो थाबायनानैहाय ओमफ्राय थिग बिदिनो आंबो थाबायबोगासिनो लासै बयबो मोसागासिनो थुमथाम बेखौथ' मिन्थिखाबाय ओमफ्राय लोगो दंमोन सासे आंनि बिराद लोगो आरो मोनथिखायो फौजि बिथांखौ सिनायखायो ओमफ्राय मा होनो ओइ बियो उमुग नङा होनदा हामबाय बिदि होननाय लोगो आंबो हा उमुगा मानो लामायाव थाफैनो माने आंबो एसे नुबाय आरोना नायबाय आंनाबोथ' साहसआ एसे आलदा होननानै सोनाफोर ओरै गंख्राबानो थाबाय थानाय नियम नंखाया एसे एनै माने साहस दंखायो आलदाखा फार्स्ट टाइम गिबि खेब फैनाय हिन्जाव गोदान महरै फैनायबाबो एसे नाहरबाय आङो
आयै दा बुंसै सनाफोर खौजि बिथाङा लेडिस एन्ड जेन्टलमेन गाइसमोन जानानै जा मोसागासिनो दासिमबो गोसोआव दं आङो गुफुर माने बे फायजामा गुफुरा बे ओमफ्राय गाहायाव मा गानदोंमोनथाय आं बेखौ मोनथिला ना जिन्ससोमोन नामाथाय गाहायाव गुफुर बे सुइटार बायदियाहाय बेखौ आरोना जा गाननानै मोसागासिनो आं सानबाय हाबाब बेहा मानो मोसानांगौ बिदि मोसायोमोन होनलाय आं अथ' बैराथि जाबाय अथ' हिन्जाव दोनलांबाय अथ' हिन्जाव लायबाय मालाबाबो हौवा गोदानखौ बिदि मोसानाय नुफेराखै आरोना जे हिन्जाव गोदान बरायनाय जोंनि समाव दा खालामोबो जानो हागौ आं दानिखौ मोनथिला दाथ' बुहुत रिल्सनि थाखाय बुहुत आलदा जालांजोब्बाय थ' आगोलाव गैयामोनथ' नुबाय आं बादावलायबाय हायै गैलाहाय बियो होननानैहाय ओमफ्राय मोसानानै अबेबा ससेनिफ्राय फैग्रोदों खोमा मानसिया गैला आरोना मानो होनबा गाहाबो हौवा गोदानसो नालाय देलाय फैनांसिगौ मानांसिगौ थ' आंखौ बरायदों आरोना बेस्रा बेबायदिहाय थ' जोंनि हाबाया फुरा खुलखि जादों होनना बुंनांगोन आरोना सोरनाबा दिनै शेयार खालामबाय आङो मिथिबाय ना बाबा दाबायदिनाथ' नर्माल आरोना बिदि थ' हिन्जाव गोदान हौवा गोदान मोसानाय मानाय थ' जोंनियाव बिथाङा बिदि जादों आरोना फैनानै आङो जोंनि माइ गायनायखौ मोनफैलायबाय फैयै सौफैबाय सनाफोर जोंनि गिबि खेब जेराव जों हानिमुन मानायहैदोंमोन येस बे हाजोआवनो आरोना सनाफोर बे हाजोआवनो जों गिबि खेब हानिमुन मानायनो थांदोंमोन बलेथ' सनाफोर बे बिराद नायनो समायना आरोना ओरैनो नुनायाव दा दानसेयाव खुनसेयाव नुदों बिराद समायना ओमफ्राय बेजोंनो आरोना गिदिं गिदा गोबां थांजायो दे जेबो नङा मा दा सुगोन आं दे गिदिं गिदा बेजोंनो एकदम थांजायो दाखालै आं गामि दिन्थिनाया नोंथांमोननोहाय दाखालैनि फैनायावहाय थ' बै हाजो देखायनाय जायगाफोरखौबो बियो मोनहैयो फुरा मोनहैजोबो आरोना बेहायनो गिदिंजोबदों आरो जोङो बेनिफ्राय ओरै थांबाय सानदरदिङा जेराव पिकनिक सिकनिक जानो थाङो आरोना थ' बिथिं आं मालाबा थांगोन जोंनाव गाखोहैलायलायनाया बिथिंजाय थांबाय आरोना ओमफ्राय गोजानाव फैयाखै सनाफोर बे हाजोआबो जोंनो सेरनिखा नालाय ओमफ्राय बेलायथ' जोंनि दुब्लि आरिबो नुहुरबाय बेनो फुख्रियाहाय थ' सेरावनो जोंना नै बेनो आरोना थ' बै सिंथिं थांबावोबा झरनि बिराद सुन्दर जायगा मोनो सिङावहाय दा झरनाफोरा इसेबां दै गैया दाथ' एसे खरान समसो नालाय अखा समाव फैनांगौ आरोना दा आं गाखोलांला नैबे लिलि लालाखौ लानानै गाखोलांला देखायनो हायोबा नोंथांमोना नुबा मोजां मोनगौमोन बेथिंनो थांनानै बेयावनो जोंनि फार्स्ट हानिमुन बे हाजोआवनो आरोना बेयावनो सनाफोर मालाया हाबानि उनाव गोजान जायगायाव बेरायनो थाङोबा फ्लाइटजों थाङोबा माजों थाङोबा अबेबा दिल्लीफ्राव थाङोबा अबेबा थान्दा जायगाफ्राव अबेबा गरम जायगाफ्राव थाङोबा जोंना बेयावसो आरोना सनाफोर हानिमुन मानायहैदों आरोना सनाफोर बेनो जोंना बेयावनोमोन थ' बेनो फार्स्ट बेरायदों आङो हाबानि बिदिनो हाबा जानानै सानबा ना सानब्रै उनावसो बेयाव लानानै फैदों आरोना थ' बेयावनो बेरायदों बहा थांनो बहा मानो स्कुटिबो गैया बाइकबो गैया जेबो गैया जोंनि समाव ओमफ्राय फिलफिलिबो गैया अबेबा थांब्रबनोबो बेनावबो माइनाव गैया सानैबो सादा सिदा एकदम फुरा गाय आरोना जोङो थ' बेयावनो आरो बेरायनानै फट' सट'आ दासिमबो दङ थ' आंनावथ' मबाइल गिदिरबो गैबावासोमोनहाय नकिया मबाइल दंमोन खिन्थु केमेराया फिसामोन आरोना अनलि फेसबुक सालायजाग्रा बेल'मोन थ' फट'आ दिहुननानै दोनस्रांदों जाबाय सना दे मा दे दिहुननानै दोनस्रांनाय फट'फ्रा दाबो दङ आरोना बेसेबां आं पतलि खोमोरियामोन बिथाङा हाबा जाजेनबा माबायदिमोन आं माबायदि हेयार स्टाइलमोन दङ आरोना दाबो सोनाफोर थ' बेयावनो बेरायदों आरोना थ' जेबो गाज्रि साननो नाङा थ' जोंनि फार्स्ट हानिमुन जायगाया बेनोमोन आरोना हानिमुन माने मा बेरायनो थांनाय जायगा नङा होमबा सोनाफोर हाबानि उनाव फार्स्ट बिसि फिसाय गोजानाव थाङोबा जोंना गोजानखौ मारगलि बेनो आरोना थ' आं बादि मानसिया माने मोनथिला आरोना बेयावनो जि गोजोनबायहाय हाजो बेरायनो मोनबाय नालाय खुनु बेला जोंहाथ' खाथियाव बिजनियाव हाजो हाला जेबो गैया नालाय थ' बेयावनो हाजो बेरायनो मोननानै जि मोजां मोनबावलायबायसो मेंरुरु मुसुगुर मोनस्रोसो जालायनायबाबो जि मोजां मोनबाय आरोना थ' सिङाव थाजिम बेफोराव बिदि जायब्रुं आरोना माने बाला रानसाव आरोना बे हाजोआनो आरो थ' सासे बिबोनां सासे बियादै ओमफ्राय फौजि बिथां आरोना जों सानैल' नङाहाय गाइसफोरनो माबा बिदि देखायदों आरो फिसाफ्रा माबा गाहायाव ओंखारनो मा खालामनो जालाय नोंसोर मोसौजों होसोजाबा हामगौ खिथानो आगोलाव बेयाव मा जायामोन बाबा गाइसफोरनो खिथानो बेयाव आगोलाव मा जायामोन खिथाया खिथालां
दे सोंहरबा आं खिथाहरा दे गाइसमोननो खिथाला आङो बे फख्रियाव मा जादोंमोन अबे खनायाव मा जादोंमोन ना बाबा खिथाला आङो खिथाला दे सना खिथाला जेबो गाहाय नङा सनाफोर दुब्लि सेरावसो आरोना नैबे माइ गायनाय सेरावसो ओंखारदों नै हाजोखौ बिदि नुहुरबाय गोजौआवहाय जोङो मा होनो मोसौ थुखैनाय टाइमबाबो खाथ्रि बिबार मा बिबार बेयाव लायनो थाङो आरोना हाजोआवनो बिराद खाथ्रि बिबार आरि मोनो मोखोना बिबार खाथ्रि बिबार फैदो आबा फैदो थांसै फै नोंसोरजों बारा सुखु सान्ति गैथारा आङो फैदो दसनाफोर माने आं दिनै बिराद मोथो गोसोखांदों आरोना बेफोरबायदिखौ माने दिनैल' नङा आगोलावबो आं मालाबा शेयार खालामगोन सोरना बेबायदि इउनिक जाथाय जाफेरदों बेफोरबायदि घटनाखौ आं खिथानो थाखाय आं नोंथांमोनजों माने एक्साइटेड जानानै दंखायोमोनथ' दिनै बोरैबा टाइमाबो ग्रोब मिलायनायखाय एकदम देखायफैथारबाय आरोना हाबाया माबायदि जायामोन ओमफ्राय मा होनो बबाहाय फार्स्ट बेरायामोन हानिमुन हिसाबै बेफोरखौ फोरमायबाय आरोना सोनाफोर बेनिफ्राय नोंथांमोनखौ आं मोनसे थगायनानैबो दोननाय जाबाय आवगोलनि फौजि बिथां फैनायावहाय आङो लाभ स्ट'रि फौजि बिथां नेक्स्ट पेपार खिथागोन दाख्लै ओरैबायदि बेस्थ'यै थांबायना नानिनि खर्म माबा माबि बिदिनो थांहां फैहां एकदम माने नोंथांमोनजों खुलके खिथानायानो जायाखिसै आरोना आङो लाभ स्ट'रि ना मा स्ट'रि फोरमायनायानो जायाखिसै थ' एबार नेक्स्ट फैयोबा आङो खिथाथारसिगोन आरोना सोनाफोर गाज्रि मोननांला सोरबा सोंनायसो नंला आंना बासिगोनसो आरोना नांला भारमे जायो नोंनि लाभ स्ट'रि एख' खोनासंला होननानै रागा जोंलाय लांसिगोन आरोना नोंसोर सोङाबाबो बुंबाबो आं आंनि लाभ स्ट'रिखौहाय बेहाय फोरमायनानै दोनगोन आरोना खनसेबाबो खिन्थु गाव थायोबा साबसिन जायो नङा होमबा सोनाफोर ओमफ्राय दाबो नै गाव गोनाङावसो आं खालामफैनो नागिरदोंमोन बे माबाखौबो आरोना बे ब्लग्सखौबो आरोना गाव थानाय समावसो मालाबा फार्स्ट सानि मोना अबावमोनलाय जोंना नोंथां होननानै बिदि आं माने गावजोंसो शेयार खालामनो नागिरदोंमोन आरोना खिन्थु दा गाव गैया गावखौलाय बहा मोनबाय थानो ओंखायनो हारसिङै देखायफैबायहाय आङो बेनोमोनहाय सोनाफोर बेहायसो बारा गिदिर नङा खिन्थु इसिबां थाङो इसिबां गोजौयै नै हाजो हाला माने बिथिंनो ओरै लामा दं आरोना जों बेफोरजोंनो माने बेरायदों आरोना थ' मालाय क'क्राझारफोरनियाबो सोरबा मिन्थिगौ ओइ जों उमुगाव एन्जर होसो हैलाय लायोमोन सेसा होसो हैयोमोन मै होसो हैयोमोन माने आवगोलनि समाव आरोना ओमफ्राय आंनि नोजोरावबो आं हाबा जाखांनानैबो सोरबा एन्जर होसोफैनाय सेसा होसोफैनाय आं लोगो मोन्दों क'क्राझार नाराबारिनिफ्राय होननाय क'क्राझार गेन्द्रानिफ्राय होननाय आरोना थ' फैयो थ' बेनोमोन आरोना सोनाफोर बे हाजोआनो फार्स्ट हानिमुनमोन जोंनि सासे बिबोनां सासे बियादै जमासो आरोना थ' सोना बेरायनाय आरो सोनाफोर बेयावनो बेरायजेनदोंमोन ओमफ्राय सोरबा साननो हासिगौ बेलाय मा भिडिअ जाखो टपिक गैया नामा नोंहा बेखौनो बखिबाय थानो थ' बेयो आंनि सच्चाइ रियेल एकदम रियेल आरोना बानानै बुंनाय नङा हाबानि खेथ्रआवबाबो फार्स्ट हानिमुननि खेथ्रआवबाबो ओमफ्राय खाफालाबो ओरैबायदि गाज्रिमोन ना जायनि लेपटपआव दङमोन जोंनि हाबानि फट'स एसे एनै भिडिअस फुरा माने दिहुन होननानै दंथ'योमोन गोमानानै लेपटप सुदायैनो गोमानानै मेम'रि लेपटप साफाय सेस आरोना बुंनो थाङोब्ला फौजि बिथांजों जोंनि हाबानि निसानियानो गैला ओंखायनो आं नोंथांमोननो खुगाजोंनो शेयार खालामनांबाय बुस्थुखौ आरोना ओमफ्राय मा होनो दा सोरबा बुंनोसो हासिगोन नोंसोर सानैनि हाबानि जेबो निसानानै गैया नोंस्रा जों बिसि फिसाय नङादांसो होनलायनाय जासिगोन आरोना माने आङो सानो बिजों सानजोंनो रायलायो बिथांजों आंजोंहाय है आगोलावनो एसे आगोलावनो दिहुननांगौमोन जोङो होननानै आरोना बुहुत आगोलनि खोथा बियो बाट दा जोंनाव निसानि गैयानो होननानै बुंजायो अनलि अन कर्ट मेरिजनि पेपारल' दङ सनाफोर थ' बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना जाय बिमामोना नायनो मोजां मोनो इन्ट्रेस्ट मोनो आंनि पेटारखौहाय बिसोरो इन्जय लानानै नायसिगोन सोरबा रायनो लुगैनायफ्रा रायलांसिगोन आरोना थ' नो टेनसन देखायनो इच्छाबा आंना न'आवनो खामानि दामानि मावनाय दांनाय मेला देखायनो हायोबा आं बे खोथाखौ शेयार खालामनो लुगैनानैसो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना थ' सोनाफोर जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फुरायै नायलांबाय मजा लानानै गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो मोनदों आं भिडिअखौ दोनथ'नोसै थांनोसै फैदो बाबा फै सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगौ आं लाइक खालामोन शेयार खालामलांबानो जाबाय आरोना जोंनि माइया मोजां जाथों होननानै बोर हरलाय सनाफोर नै आदिनालाय एकदम जेसेबां मोजां जायो इसेबां जोंहाबो मोजां जागोन आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय